खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै। जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउटि मुसाहारि। जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ। दिनै नोंनि मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै, 2 मासानो जायाखै। नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ। नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन, दिनै आङो नोंखौ नेनानै दं। दिनै आं नोंखौ। नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दायो लोगोफोर मोनसे दुखुनांथाव आरो बेबायदिनो लाजिसिं सिं बेबायदि मोनसे बाथ्रा जानानैहाय फैबाय। बेयो जाहैबाय जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय दायो हाबा जाखानाय मानसिफ्रा, गथ' गथाय गोनां मानसिफ्रा बेबायदि माने हिन्जाव लानानैहाय खारनाय, फिसाय लानानैहाय खारनाय, बेबायदि माने जोंनि बर' माहारिनि समाजावहाय बेबायदि माने दुखुनांथाव बेबायदि जाफ्लायबाय थाबाय। बे जाबाय जाय दिनैहाय बेबायदिनो मोदै रुखु रुखु गाबदों, मास मोननैयानो जायाखै बे उन्दै गथ'नि जोनोम जानाया, आरो बिमानि बे उन्दै गथ'नि जाय बिमा दिनै बिनि सिजारिंनि जि गाराय बियो गाजोबाखै दासिमबो होननानैहाय बुंदों। आरो बे गथ'आ मास मोननैयानो जायाखै होननानैहाय दायो नैबे गथ'नि बिमाया बेबायदि माने दुखु फोरमायदों गाबै गाबैनो। दायो गावनि फिसायखौहाय माने फैफिनजानो लुबैदों बे आइजोआ, बे हाबा जाखानाय आइजो गथ' गोनाङा। बेनिखायनो खावलायदों जाय दिनै नैबे हिन्जावखौहाय बे आइजोखौहाय बे सिंग्रिखौहाय लानानैहाय खारदों, नोंथाङा गोख्रैनो फै, नङाब्ला माने नोंखौहाय माने हमनानैहाय माबा मोनसे एक्सन लानाय जासिगोन। रायजो राजा नोंथांमोन नैबे सेंग्राखौहाय नोंथांमोना जेरावखि नुवा मानो हमनानैहाय दोन, आरो न'खरनि मानसिफ्रा बेखौहाय लायनानैहाय बेखौहाय दोनफैनांगौ, बेखौनो खावलायनाय। फैफिन, बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ। बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो। नोङो फैफिन, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं।